खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 जानुवारि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जेंनानिफ्राय रैखा मोनगोन। रैखाथि मोननायजों गोसोखौ देरहानाय मोनगोन। गोसोआ जेरावबो उदां जागोन। वृष राशि। समाजाव मान मोननाय नङा। मानिबा दायाव लाजिनांगोन। गावनि दायखौ मिथिनाय नङा। मिथुन राशि। दाय मावफ्लांगोन। हरखाब गोसोआव खाजानो गिगोन। उसाव बादाव गोसोजों समखौ बारहोहरगोन। कर्कट राशि। न'खराव मोजां अनलायनाय फैगोन। फंबायनि सुखुआव हाजासे गोजोननाय लागोन। समा मोजाङैनो थांगोन। सिंह राशि। दिनैनि सानाव नोंथाङा दुखुल' जागोन। न'खरनि जेंनायाव गोसोआ लोरबां जागोन। जिंगासिनायजों मोजां साननाय नङा। कन्या राशि। बादायलायनायाव देरहासार जागोन। मावनो लानाय खामानिया जाफुंसारगोन। सुबुंफोरनि नोजोराव जै जागोन। तुला राशि। मानोबा दुखु मोनहाबगोन। लोगोजों गोरोबनाय नङा। गोसो गाज्रि जानायजों हारसिं थागोन। वृश्चिक राशि। फालांगियाव मोजांसिन सान। जायखिजाया फालांगि खालामनायावनो मुलाम्फा जागोन। गोबां रां रुफा आरजिगोन। धनु राशि। जेरावबो रां रुफा मुलाम्फा जागोन। मुवा बेसाद फाननायाव मुलाम्फा जानायनि बांसिन मिजिं दं। नाजानायखौ बांसिन गोसो होनाया मोजां। मकर राशि। मावनो लानाय खामानिया गुलुं गुजुं जागोन। साननाय बादि जाफुंसारनाय नङा। सांग्रां जानाया नोंथांनि मोजां। कुम्भ राशि। न'खरनि मुवा बेसादफोरखौ बाहायनायनि फारसे सांग्रां जा। न'खराव गिदिर खहा जानो हागौ। मीन राशि। न'खराव रायज्लायनानै सोलिगोन। गोरोबलायनाया फैफिनगोन। गोजोन समजों न'खर संसारा सोलिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।